आं मुस्रिमा शिवली महिलारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं मुस्रि रिहन दैमारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै गोसो गोथारै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं मनेश्वर ब्रह्मआ आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै गोसो गोथारै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय हाबाफारिफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं महेश्वर बर' आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव आफा बोराइ बाथौनि मुङाव समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव खौसेथिखौ रैखा खालामगोन बोराइ बाथौनि मुङाव मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों सुजुजानाय भारत संबिजित। आं श्री रबिराम नार्जारिया इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव गोसो गोथारै आयेन आफादजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं मुस्रि थानेश्वर बसुमतारिया आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव आफा बोराइ बाथौनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं मुस्रि चरण बर'आ आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुनाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। अहम यह विधानसभायाः सदस्यः निर्वाचितः अस्मि ईश्वरस्य शपथं स्वीकरोमि यत् अहं विधि द्वारा स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च रक्षयिष्यामि। अहं भारतस्य प्रभुतां अखण्डतां च अक्षुण्णां रक्षयिष्यामि। यत् पदम् अहं गृह्णामि तच्च कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वहनं करिष्यामि। I, Sri Paniram Brahma, having been elected a member of Assam Legislative Assembly, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. आं श्री शोभाराम बसुमतारी आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानाय इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुनाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन
आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।